बेनि सिमा कन्स्टिटिउन्सियाव बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव 150टा फेमिलि 150टा न'खरा दिनैहाय मेक्सिमाम बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जगदान जादों। जगदान जानायनि खारना नैबेनो जे दिनैनि दिनावहाय जिहेतु बे बाइ इलेक्सनाव खुनु सरकार दानाय खुनु सरकार सिफायनायनि बे खोथा गैया। जास्ट निसिमा बा सिडलियाव सासे गार्जेन नांगौ, सासे एमएलए नांगौ, बे एमएलएखौसो थिसननो थाखाय दिनै बे इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बेयाव माने सरकार सिफायनाय दानायनि जेबो खोथा गैया। गतिके बेयाव बिसोरो दिनैनि उनावहाय खनसे फैनायनि उनाव थांनायनि प्रश्न गैया। खारन खनसे फैब्लाथाय जोंनि सरकारनि जिथु अननाय, जोंनि सरकारनि जिथु मावनाय बेफोर सिस्टेमा बिराद माने माहिगोनां। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय फैबाथाय बे थांफिननायनि खुनु प्रश्नआ गैया। दिनैनि दिनावहाय बे राइट। दिनैनि दिनावहाय सारा बिटिसिआवनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बयबो नागिरदों आरो बिनि आखाइखौ गोरा खालामनो थाखाय आरो इउपिपिएलखौ गोरा खालामनो थाखाय गोबां जायगायाव जयनिं प्रक्रियाया सोलिगासिनो दं आरो दिनैबो बेनि सिमा कन्स्टिटिउन्सियाव बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव 150टा फेमिलि 150टा न'खरा दिनैहाय मेक्सिमाम बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जगदान जादों। जगदान जानायनि खारना नैबेनो जे दिनैनि दिनावहाय जिहेतु बे बाइ इलेक्सनाव खुनु सरकार दानाय खुनु सरकार सिफायनायनि बे खोथा गैया। जास्ट निसिमा बा सिडलियाव सासे गार्जेन नांगौ, सासे एमएलए नांगौ, बे एमएलएखौसो थिसननो थाखाय दिनै बे इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बेयाव माने सरकार सिफायनाय दानायनि जेबो खोथा गैया। गतिके बेयाव माने गासिबो दिनैनि दिनावहाय बिपिएफब्लाबो कंग्रेसब्लाबो दिनैहाय कंग्रेसखौ गारनानै बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जगदान होनानै ट्रेक्टरनि सबियाव भट होबोनो थाखाय बिथांमोना दिनै जगदान जादों। सतेजपुरहाबो फैदों बिथांमोना। बिसोरो दिनैनि उनावहाय खनसे फैनायनि उनाव थांनायनि प्रश्न गैया। खारन खनसे फैब्लाथाय जोंनि सरकारनि जिथु अननाय, जोंनि सरकारनि जिथु मावनाय बेफोर सिस्टेमा बिराद माने माहिगोनां। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय फैबाथाय बे थांफिननायनि खुनु प्रश्नआ गैया। दिनैनि दिनावहाय बे राइट। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।